D2M technology. बे D2M technologyनि सोमोन्दै थारैनो नोंथांमोना खोनाबाय जानांगौ दासिम निउसाव IIT कानपुर बे IIT कानपुर मोनसे जोबोद जौगा थाखोनि इनस्टिट्यूटनो बेनि दायित्वखौ होनाय जादों। जोंनि भारत सरकारा ओरैबायदि मोनसे टेक्नोलॉजी डेमनस्ट्रेट खालामनो नागिरदों, ओरैबायदि मोनसे टेक्नोलॉजी लाबोनो नागिरदों। बे टेक्नोलॉजीया किन्तु माखासे कम्पानिफोरनि माखासे सुबुंफोरनि लाइफखौबो जानो हागौ, फोजोबस्रांनो हागौ। माबोरै नोंथांमोना आइडिया होनो नाजागोन। नोंथांमोना बेवहाय आङो बे टेक्नोलॉजीनि सोमोन्दै जेबो बुङा, नाथाय नोंथांमोना बेखौ खिन्थागोन बेनि साइड इफेक्टआ मा जानो हागौ, पसिबिलिटि मोनसे आइडिया होगोन नोंथांमोननो। डाइरेक्ट टू मोबाइल D2M डाइरेक्ट टू मोबाइल माने थोंजोङै मबाइलावनो नोंथांमोना सानदों थोंजोङै मबाइलाव मा फैगोन? नोंथांमोना सानदों इन्टारनेट बा बायदिसिना इन्टारनेटजों सोलिनाय एप्लिकेशनफोर। न' आं बेखौ बुंथाखै, बेवहाय इन्टारनेटनि बाथ्राखौनो फैयाखै। नोंथांमोना आं बाथ्राखौ बुंनायनि सिगांनो FM रेडिअनि बाथ्रा बुंग्रोनि। नोंथांमोना सानो नामा जे FM रेडिअखौ दानो थाखाय इन्टारनेटनि गोनांथि जायो? थारैनो नङा। नोंथाङा थारैनो न'आव टिभि नायदों, बै टिभिखौ नायनो थाखाय इन्टारनेटनि गोनांथि जायो नामा? बबेखानि जोंनि मबाइलाव जुदि जोङो टिभिनि चेनेलफोरखौ नायनांगौ जायोबा बेवहाय किन्तु इन्टारनेटनि गोनांथि जागोन। नाथाय टेलिभिजनाव इन्टारनेटनि गोनांथि गैया। डाइरेक्ट बेयो सेटेलाइटजों कानेक्शन। रिचार्ज जुदि सोयोबानो कम्पानिफोरा मा खालामगोन, डाइरेक्ट नोंथांनि जि नाम्बार थायो बै नाम्बार हिसाबै नोंथांनियाव बै नुजागोन। FM रेडिअखौ जों दामनो थाखाय जेबो फैसानि गोनांथि गैया, जेबो रिचार्ज खालामनायनि गोनांथि गैया। डाइरेक्ट नोंथाङा बेनखौल'सो बै वेबखौ जुदि गोरोबहोयोबानो माने नोंथाङा बेखौ खोनासंनो हागोन। बेबादिनो टिभिनि चेनेलफोरा जोङो टिभियाव नायजायो, नाथाय बे मबाइलावबो नायजानो थांगासिनो दं। IIT कानपुरा जुदि बेखौ मावफुंनानै होयोबा जोबोर थाबैनो जों मबाइलावबो टिभिनि गासैबो चेनेलफोरखौ नायनो हागोन। बेनि थाखाय रिचार्ज खालामनांगोन ना नाङा बेयो आलादा बिसय, बेखौ सरकारा थिक थाक खालामगोन। बेनि सिस्टेम मा जागोन, बेवहाय बिजनेसा माबायदि सोलिगोन, लाब लकसाना माबायदि जागोन, बेखौ सरकारा थिक थाक खालामगोन। जों जोबोर नियार फिउचाराव डाइरेक्ट टू मोबाइल, डेट मिन्स थोंजोङै मबाइलाव टेलिभिजननि गासैबो चेनेलफोरखौ नुनो मोनगोन। सरकारा मोनसे बाथ्रा होदों, IIT कानपुरा मोनसे बाथ्रा होदों। बै बाथ्राया ओरैबायदि, जुदि बेबायदि खालामोबा जायफोर जों टेलिभिजनखौ नायनो गोनांबा न' सिङाव थानानै नायनो गोनां जायो, आरो जोङो टेलिभिजनाव होनाय माखासे आपडेटफोरखौ जेरैहाय हमना ला बारहुंखायानो जादों, दैबाना बा बायदिसिना बेबायदि खैफोद आफोदनि समाव मानसिफोरनि इनफरमेसनाव जोबोद प्रब्लेम जायो, नङा होमबा? नाथाय बेफोरखौ जेब्ला मबाइलाव डाइरेक्ट जुदि दिन्थिनो हायोबा चेनेलफोरखौ, अब्ला मानसिफोरनि थाखाय बेफोरो जोबोर इजि जागोन। बे जाबाय सरकारनि आरो IIT कानपुरनि बुंनाय बाथ्रा। सबसे मोजांसिन बाथ्राया बेनो, बेवहाय इन्टारनेटनि गोनांथि जानाय नङा। खारन बै टिभिनि चेनेलफोरा इन्टारनेटजों सोलिया, बे थोंजोङै सेटेलाइटनिफ्राय कन्ट्रल जायो। नोंथांमोना सानदों बिदिब्ला इन्टारनेटआ सेटेलाइटजों सोलिया नामा? लोगोफोर, इन्टारनेटआबो सेटेलाइटजों सोलियो। इन्टारनेटआबो सेटेलाइटजों सोलिदों। सेटेलाइट उइदाउट सेटेलाइटबो इन्टारनेटआ सोलिनो हायो, खारन बे मोनसे कम्पिउटार नेटवर्क। बे मोनसे रोखोमनि कम्पिउटार नेटवर्क, आरो टावार टू टावार बेयो नेटवर्कआ मा जायो, कानेक्ट जायो। बेवहाय सेटेलाइट गैयाबाबो सोलियो। नाथाय आथिखालाव सेटेलाइटनि हेफाजाबैबो इन्टारनेटआ सोलियो। ओरै नङा जे सेटेलाइट गैयालासिनो इन्टारनेट सोलिया, बिदि नङा। जायखिजाया बबेबा मोनसे नङा बबेबा मोनसे बिथिङै सेटेलाइटनि गोनांथि जायो इन्टारनेटआवबो। नाथाय एलन मास्कआ ओरैबायदि मोनसे टारगेट लादों, बे टारगेटआ जाहैबाय गासै बुहुमावनो सेटेलाइटनि हेफाजाबै इन्टारनेट होगोन, आरो फिउचाराव बेबायदिनो इन्टारनेटआ फैगोन। माने फिउचाराव ओरैबायदि इन्टारनेट फैनो थांगासिनो दङ, जाय इन्टारनेटखौ जों दा सालायगासिनो जादों बे सिस्टेमनि जानाय नङा। बे थोंजोङै जाबायदि टेलिभिजननि चेनेलफोरा थोंजोङै सेटेलाइटजों कानेक्टेड, इन्टारनेटआ बेबायदि फैगोन फिउचाराव। स' इन्टारनेटनि थाखायबो सेटेलाइटनि गोनांथि दं। बर्तमानाव इन्टारनेटनि थाखाय सेटेलाइटआ बांद्राय इउज जाया, नाथाय माखासे प्राइभेट कम्पानिफोरा सेटेलाइटखौनो इउज खालामो इन्टारनेटनि थाखायबो। बिदिब्ला नोंथांमोना आइडिया मोनबाय, जाबायदि जोङो इन्टारनेटनि हेफाजाबै जोङो माखासे इन्टारनेटजों सोलिनाय एप्लिकेशनफोरखौ कन्ट्रल खालामो, नाथाय मबाइलाव जुदि बेबायदि मोनसे डिभाइस लागायनानै डाइरेक्ट सेटेलाइटजों जुदि कानेक्शन खालामोबा बेवहाय इन्टारनेटनि बाथ्रायानो फैनाय नङा। नोंथांमोना दा सानदों बै कम्पानिफोरा मा जागोन? नोंथांमोनाथ' बावैसो सिगां खोनादों 5G स्पेक्ट्रामनि थाखाय जाबायदि कम्पानिफोरा गावसोर रां बुरजा होनानै माखासे स्पेक्ट्राम बायदों। रिलायन्सआ बायदों, एयारटेलआ बायदों, गुबुन गुबुन कम्पानिफोरा बायदों 5G 6Gनि थाखाय। बैसोरनिया मा जागोन दा? जुदि इन्टारनेटनि गोनांथियानो गैयाबा, टिभिफोरखौ नायनो थाखाय, टिभि चेनेलखौ नायनो थाखाय इन्टारनेटनि जुदि गोनांथियानो गैयाबा, आरो बेबायदिनो माखासे एप्लिकेशन ओरैबायदि फैनो हागौ जेराव इन्टारनेटनि गोनांथियानो जानाय नङा। स' बै सेटेलाइट एप्लिकेशनफोरा जुदि फैयोबा अब्ला मा जागोन इन्टारनेटआ?
स' बेनि थाखायबो सरकारा मोनसे बाथ्रा होनदो नोंथांमोना धैर्य हम नोंथांमोननि थाखायबो बाथ्रा सानगोन माने कम्पानिफोरा मोनसे खामानि मावो नोंथांमोना खिन्थानि नोंथांमोना गासैबो मिथिगौ कल ड्रप जानाय बाथ्रा नोंथांमोना मिथिगौ जेरै फन खालामबा मा हरखाब दानलाङो बा खोनाया जायो बेबायदि आरो बेबायदि खालामनानैथ' गोबां मानसिनि रांखौ कम्पानिफोरा लुटियो बिनिखायनो बोरैबा कम्पानिफोरा बिनि थाखाय मोनसे फिन साजा होननासो आं बुंगोन स' बेबायदि जुदि मोगथाङाव जायोबा टेक्न'लजिया बे कम्पानिफोरखौ मोनसे धाक्का होननानै आं बुंगोन मानोना बिसोरो गोबां इन्टारनेटनि नामाव रां लायो नाथाय बै माखासे इन्टारनेटआ इउसानो जाया ओरैनो थांगारजोबो फैसाया स' बिथांमोनाथ' बेबायदि सिस्टेम जेबो बानायाखै नाथाय सरकारा बेबायदि जुदि सेटेलाइटजों थोंजोङै टिभि चेनेलफोरखौ डाइरेक्ट जुदि मबाइलाव नायनो हानाय खालामबा लोगोसे गुबुन जुदि एप्लिकेसन बेबायदि जुदि सृष्टि जायोबा डाइरेक्ट सेटेलाइटजों सोलियो अब्लानियाथ' बै इन्टारनेटआ टटेलि डेस्ट्रय जाखागोन बिनिखायनो बै कम्पानिफोरा गिदों बेवहाय आरोबाव मोनसे दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय टिभिफोरा मा जागोन टेलिभिजनफोरा मा जागोन टेलिभिजन कम्पानिफोरा मा जागोन मानोना मानसिफोरा रावबो टेलिभिजनाव चेनेलफोरखौ नायनो नङा डाइरेक्ट मबाइलाव नायगोन अब्ला टेलिभिजननि जि माने लाइफ जिउ बेबो जोबनानै थांसिगोन खोमा आं बेबायदि बुंगोन मोनसे समाव जोङो VCPनि बाथ्रा खोनादोंमोन VCRनि बाथ्रा खोनादोंमोन DVDनि बाथ्रा खोनादोंमोन VCDनि बाथ्रा खोनादोंमोन नाथाय मोनसेबो गैला मोनसे समाव माने मेम'रिजों नायनाय कार्ड रिडारनि बाथ्रा खोनादोंमोन बेफोरबो गैला मोनसे समाव माने जोङो जेरै केसेटआव रायदोंमोन मोनसे समाव बेफोर दुनिया माब्ला जोबलांदों जों गमानो मोनासै मोनसे समाव टेलिभिजननि एन्टेनाया मामोन माने हिसाब खालामबाय थानांगौ मेजारमेन्ट खालामबाय थानांगौ खेंख्रा-खेंख्रि खालामबाय थानांगौ बेबायदिमोन आरो मोनसे समाव मा जों नुदों दा डिश एन्टेना आरो केबल टिभि नुदोंमोन जों मोनसे समाव केबल नाथाय बै केबलखौथ' आंनि लाइफआव आं नुदियानोखा केबलखौ डाइरेक्ट डिश एन्टेनाखौ नुबाय माने खांसि बायदि एन्टेनाखौ नुबाय नाथाय फिउचाराव बे खांसि बायदि एन्टेनायाबो जोबनो थांगासिनो दङ आरो ओरैबायदि माने फिउचाराव फैनो थांगासिनो दङ माने जों सानस'नो मोना माबादि फैगासिनो थादों स' नोंथांमोना माब्लाबो सानाखैमोन जे बै टेलिभिजनाबो गोमालांगोन खारन मबाइलाव जुदि टेलिभिजननि चेनेलखौ नुयोबा बै टेलिभिजननि गोनांथि आरोबाव मा थाबावगोन स' डाइरेक्ट टु मबाइल डेट मिन्स जाबायदि डाइरेक्ट टु हम जाबायदि सेटेलाइटनिफ्राय डाइरेक्ट न'खर माने जोङो टिभिफोरखौ नायनो हादोंमोन नाथाय बे जुदि मबाइलाव फैबा रावबो मानसिया बै टेलिभिजनाव नायनाय नङा खोमा आं बेबायदि बुंगोन स' नोंथांमोना ओरैबायदि साननानै ला टेलिभिजन इन्डास्ट्रिया डेस्ट्रय जानो थांगासिनो दं आरो लोगोसे जेसेबां मबाइल स्पेक्ट्राम दं मबाइला नेटवर्क होदोंमोन इन्टारनेटनि नेटवर्क होदोंमोन बैफोरबो गासैबो मोनसे गिलु बालु थासारियाव फैसिगोन होननानै आं सानो नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंनोसो नागिरदों बेनि गेजेरजों बे जाहैबाय मा जे गासैबो बिथिङानो अराय पारमानेन्ट नङा समजों लोगोसे बेखौ सोलायलांबाय जुदि थायाबा हार्ड लेबार जुदि खालामनानै बेखौ जुदि सोलाय सोल' खालामलांबाय थायाबा ओरैबायदि सोलाय सोल' बे बुहुमा बे सोलाय सोल' बुहुमाव जोङो मोनसेबो मुवाखौनो पारमानेन्ट होननानै दासान बेनिखायनो आं जोंनि बर' सुबुंफोरखौ मोनसे बाथ्रा बुंगोन जोङो अरायबो जुदि सोलायनो नाजाबाय थायाबा जोंखौ गुबुना ओरैनो गाख्रेबगोन सोलायनाय थासारियाव जों सोलायनो हानांगोन जोंनि साननाय हनाय गासैखौबो जोंनि कालचारखौबो जों मडिफाइड खालामलांबाय थानांगोन नङाबा जोंखौ मिथिंगायानो बरबाद खालामगोन बै मिथिंगानि खैसाराव जों गाबोननो डेस्ट्रय जानो बारा गोबाव नङा स' दानो डेस्ट्रय जाना गाबोन नङा दानो डेस्ट्रय जानांगौ जों बेनिखायनो आं बुंगोन जों अरायबो मिथिंगानि थासारिखौ नायनानै सोलायनो सोलों नाथाय ओरै नङा जे नोंथाङा मिथिंगानि उल्थायै एन्टि नेचार टाइपै जुदि नोंथाङा चेन्ज जायोबा बेबो जोंनि थाखाय जोबस्रांनाय खारन जों मिथिंगानि माब्लाबो उल्था थांनो हाया मिथिंगाया जोंखौ अरायबो मोजां बिथिङै पजिटिभ वेजों चेन्ज जानो थिनो स' फ्रेन्ड्स नोंथांमोना बे भिडिअनिफ्राय मा बुजिखो डाइरेक्ट टु मबाइल बे जुदि टेक्न'लजिया फैयोबा IIT कानपुरा जुदि बेखौ कमप्लिटलि जुदि क्रिएट खालामोबा सोरजियोबा अब्ला फिउचाराव मा जागोन नोंथांमोना कमेन्ट लिर सोरनि माइरङा गोमानो थांगासिनो दङ मबाइल कम्पानि मबाइल नेटवर्क कम्पानिफोरनि इन्टारनेटनि अबस्थाया मा जानो थांगासिनो दङ नोंथांमोना आइडिया खालाम आरो टेलिभिजन इन्डास्ट्रिया मा जागोन नोंथांमोना आइडिया खालाम गोबाङानो खिन्थु मोनसे बाथ्राखौ सानदों मा रिसार्च खालामनांगोन नामा बबेखानि रिसार्च खालामनो नांनो हायो नाथाय जुदि जोङो FM रेडिअनि बाथ्राखौ जुदि सानोबा खारन FM रेडिअखौ खोनासंनो थाखायथ' नोंथाङा रिसार्च होनो गोनांथि गैया जुदि बेबायदि FM रेडिअनि बायदि सिस्टेमनि जायोबाना मा जागोन मिथिगोन ना मबाइलाव बिनि थाखाय रिसार्चबो सोनायनि गोनांथि जानाय नङा बेबायदि जानो हागौ बेबायदि जायोबा इन्टारनेटआ थैनायनि लामायाव स' नोंथांमोनाथ' सानाखैमोन माब्लाबो इन्टारनेटआबो थैनो हागौ
इन्टारनेटआबो थैनो हागोन नोंथांमोना सानना नाय इन्टारनेटनि लाइफआवबो मोनसे गिलु बालु कन्डिशन फैनो हागोन नोंथांमोना माब्ला सानदोंमोन ना स' बे बुहुमाव बे इउनिभार्सआव जेबो मुवायानो पारमानेन्ट नङा नोंथांमोना बेखौ अरायबो सान बेनिफ्राय बे साइन्सनि टेक्न'लजिकेल मुवानिफ्राय नोंथांमोना आइडिया ला जोंनि जिउआवबो बेबायदिनो जों अरायबो सोलायनांगोन स' इन्टारनेटआ जाय महरनि इन्टारनेट दा बिसोरबो माबा मोनसे चेन्ज खालामनांगोन अब्लासो बिसोरो सार्भाइभ जानो हागोन नङाबाथ' बेबायदि दानि मडेलाव जुदि थाबाय थायोबा बै इन्टारनेटफोरा डेस्ट्रय जानायनि चान्स दं आरो आं बेबायदि बुंगोन जाबायदि कल ड्रप जायो फन नाङा जायो ओरैनो साननै सानथाम फन नाङालासिनो थायो माब्लाबा नेट मोना जायो नेटवर्क मोना जायो बेबायदि खालामनानै कम्पानिफोराथ' गोबां कौटि लुथियोना आरो बेनि साजा होननानै आं बुंगोन बे स' नोंथांमोना थारैनो बुजियो बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो नोंथांमोना जुदि बे टेक्न'लजिनि सोमोन्दै मिथिनोबा नोंथांमोना जेसेबां हायो स्टाडि खालाम IIT कानपुराव थांनानै फराय थेंक इउ